हेलो फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ एडमिट डाउनलोड खालामनांगौ आरो लोगोसे मानो प्रब्लेम जादों आरो मानो मोनाखै जुदि एडमिट मोनाखैब्ला मा खालामनांगोन मानोना रिलिया जोंहा 13 फेब्रुवारिनिफ्रायनो दा बिनि सायाव गोबां आपडेट फैदों स' बेखायनो भिडिअ खालामबाय आं जोबोर बिजि दंमोन बेखायनो भिडिअ खालामनो हायाखैमोन आरो दायो सार्भार डाउन जागासिनो दङ आं नोंथांमोननो आपडेटखौ लाबोबावबाय आरो रिलियाव स' नोंथांमोना मा इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्स लांफानांगोन बिनि सायाव आपडेट लाना फैदों गासैबो डिटेल्सआ फैजोबबाय दा गोबाव खालामा नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो नोंथांमोना रिलिखौ थाबैनो मोजां होनो मोनो स' बेनिफ्राय रिलिया जोबोर इमारजेन्सि जाबाय आरो थाबनो नोंथांमोना साख्रि मोनगोन आरो बेनो जाबाय नोंथांमोना 10 मेनि सिगां गासैबो जयनिं जाजोबगोन आसाम फरेस्टआव आरो आसाम पुलिसाव स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिसियेल साइटआव दा फाइनालि जों फैबाय आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव दा लिंकआ ओरैबायदि बेयाव बिजि जादों मानोना गोदानै सिस्टेम खालामगासिनो दङ बिसोरो आपडेट खालामगासिनो दङ आरो बे थाबैनो जागोन आरो नोंथांमोना गासैबो एडमिट मोनगोन स' बेनिफ्राय रिलिया नोंथांमोना रानिं दंना गैया जोबोर कनफिउज जाबाय थायो दा बेनिनो आं नोंथांमोना आपडेट लाना फैदों दा फार्स्टआवनो गासैबो पोस्टआव नोंथांमोना PST एबा रानिं खालामजोबनांगोन बेनो जाबाय 3200 मिटार्स बेनिफ्राय हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्स बेखौ खारजोबनानैसो नेक्स्ट स्टेजाव थांगोन बेनो जाबाय एग्जाम अके स' एग्जामासो सेकेन्ड स्टेजावहाय एग्जाम जागोन अके स' बेनिफ्राय आरो मोनसे दंबावो ग्रेड 1 बेनिफ्राय फरेस्ट गार्डआव नोंथांमोना 26 बेनिफ्राय 16 किल'मिटार थाबायबावनांगोन बेनो जाबाय नोंथांमोना जेब्ला एग्जाम पास जायो आरो एग्जाम पास जाबावब्ला 1:2 नोंथांमोनखौ बाइबा टेस्ट लानाय जागोन अके स' नोंथांमोना बे AFPFआवहाय बाइबा टेस्ट लाबावगोन आरो लोगोसे ड्राइभारावबो लागोन स' नोंथांमोननि लास्ट प्रसेसआ बेनो 1:2 नोंथांमोनखौहाय बाइबा टेस्ट लागोन गासैबो पोस्टआवनो बाइबा टेस्ट लागोन स' बिनिफ्राय नोंथांमोना ओरैबायदि कनफिउज जायो AF स' बिनिफ्राय PF दा बेयाव नोंथांमोना रानिं पास जासै जानानै एग्जाम पास जानांगोन अके बेनिफ्रायसो नोंथांमोना बाइबा टेस्टआव थांनांगोन आरो बेयाव थाबायनाय गैया अके बेयाव थाबायनाय गैया बिनिफ्राय ड्राइभारावबो थाबायनाय गैया नाथाय ड्राइभाराव नोंथांमोना ड्राइभिं टेस्ट नोंथांमोनखौहाय लानाय जागोन अके दा रानिं फिल्डआ माबायदि जागोन होनोब्ला नोंथांमोना NED ब्लग्सआव थांनानै साबस्क्राइब खालाम स' बेयाव डिटेल्सखौ मोनगोन नोंथांमोना फिल्डखौहाय स' डिसक्रिपसनाव लिंकआ दङ नोंथांमोना चेक खालाम अब्ला नोंथांमोना फिल्डखौहाय नुनो हागोन अके बे जाबाय नोंथांमोना रानिं खालामथारनांगोन गासैबो पोस्टआव नाथाय ग्रेड 4आव रानिं गैया स' बिनिफ्राय नोंथांमोना एडमिट दायो डाउनलडआ गोबां प्रब्लेम जागासिनो दङ नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दा नै बेबादि ओंखारो अके स' नोंथांमोना गासैबो एडमिट मोनगोन जेबो टेनसन लानांगौ गैया मानोना आसाम पुलिसआ सार्भार डाउन जागासिनो दङ मानोना लाख एप्लाइ खालामदों आरो बयबो बेयाव क्लिक खालामदों स' नोंथांमोनाहाय गोबां प्रब्लेम मोनदों नाथाय लोगोफोर आङो मोनसे एडमिट डाउनलड खालामनो हाबाय स' बेखौहाय सिगाङावनो हादोंमोन आरो दायो सार्भार डाउन जागासिनो दङ आरो बे थाबैनो जागोन स' बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना रिलियाव मा लांनांगौ अके बे रिलियाव मा लांनांगौ इम्पर्टेन्ट बेनि सायाव आपडेट लाना फैदों दा नै सार्भारा बिराद डाउन स' नोंथांमोना बेबायदि खारा स' बिनिफ्राय ट्राइ खालामबाय था नङाब्ला नोंथांमोना नैबे गाहायावबो डाउनलड एडमिट मोनदों बेयावबो क्लिक खालामबा स' नोंथांमोना मोननो हागोन देन बिनिफ्राय ओरैबायदि ओंखारो जुदि बेबायदि ओंखारोब्ला नोंथांमोना सार्भार डाउन जायो आरो स' नोंथांमोना जाहाथे मोजाङै मोजां एडमिट नोंथांमोना लासैनो डाउनलड खालामनानै लानो हायो दा नै नोंथांमोना जुदि एडमिट डाउनलड खालामनोब्ला स' बेबायदि आरो बेयाव फन नाम्बार होनांगोन नोंथांमोनाहाय एबा इमेल ID नङाब्ला एप्लिकेसन ID बे मोनथामजों जायखिजाया मोनसे ट्राइ नायबाय था दा हमना ला आं बेयाव मोनसे जायखिजाया बेयाव ट्राइ नायसै अके स' दासिमबो बेयावहाय लडिं जायाखै मानोना गोबां बिजि बेनिफ्राय नोंथांमोना बेजोंहाय लगइन खालामनाय लोगो लोगो नेक्स्टआव डेट अफ बार्थ होनांगोन नोंथांमोननि डेट अफ बार्थखौ होनानै डाउनलड अप्सन फैगोन आरो डाउनलडनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामना लाबानो जाबाय आरो अब्लानो नोंथांमोना एडमिट मोनगोन नाथाय बेयाव दासिमबो सार्भारा डाउन जागासिनो दङ अब्लाबो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट एडमिट लाबोखानाय दङ मानोना एडमिटआ मोनसे डाउनलड जाबाय आं नोंथांमोननो डिटेल्सखौहाय लाना फैदों दा बे जाबाय एडमिट कार्ड थ' नोंथांमोना बेयाव एडमिट मोनदों बेयाव नोंनि नाम बेनिफ्राय रिपर्टिं टाइम थागोन आरो नोंथांमोननि माखासे जायगा नाम थागोन अके दा बेयाव नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो आरो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि रिलिया डिस्ट्रिक्ट वाइसआव जादों एबा जायाखै थ' नोंथांमोना एडमिटआव गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा खायसे डिस्ट्रिक्टआ एग्जाम सेन्टार एबा रानिं सेन्टार गैया स' खायसे सेन्टाराव नोंथांमोनाहाय थांनानै हैनांगोन बेनो जाबाय खाथि खालानियाव दा उदालगुरिनि बियो देन उदालगुरियाव खायसे सनितपुर बाक्सा एबा नोंथांमोना दरं सफैदों आरो बिसनाथबो सफैदों जाहाथे नोंथांमोना मोजां रानिंखौ होनानै थाङो मानोना फिल्डआ जोबोर मोजां स' नोंथांमोना जाहाथे मोजां होयो स' बेनिफ्राय बबे डिस्ट्रिक्टआ माब्ला ओंखारदों नोंथांमोना गावनि डिस्ट्रिक्टनि आरो बेनिफ्राय रिलेटेडखौ नोंथांमोना लिरबानो जाबाय कमेन्ट स' दानिया रिलियाव थाङोब्ला मा लांफानांगौ एडमिट लांफाथारनांगोन गासैखौबो नोंथांमोना एडमिट लांफानांगोन क्लास 10निखौबो गासैबो फरायनायखौबो आरो नैबे फरेस्टनिखौबो बेनिफ्राय गांसे ID प्रुफ लांफानांगोन आधार कार्ड पेन कार्ड बा भटार कार्ड बा ड्राइभिं लाइसेन्स जायखिजाया मोनसेयानो जागोन आरो जेबो प्रब्लेम गैया स' बेनिफ्राय फट'कपिस नोंथांमोना लांफाजोबबानो जाबाय जेसेबां दङ आरो नोंथांमोना रिपर्टिं टाइमाव थांथारनांगोन आरो बेनि लेटबा हाबनो मोननाय नङा
स' बेनिफ्राय नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौहाय लांफाजोबनांगोन अरिजिनेलखौहाय आरो जेब्ला नोंथांमोना जेरक्स कपि बियो अब्ला नोंथांमोना लांफाखानांगोन लोगोसे नोंथांमोना गावनि एटेस्टेड स' बेनिफ्राय नोंथांमोना गासैबो अरिजिनेलखौ लांफाजोबनानै जेरक्स कपि खालामजोब जाहाथे थालाङि बायदि आरोना जाहाथे प्रब्लेम जायै बायदि बेनिफ्राय एक्सट्रा होनोब्ला नोंथांमोननि डिप्ल'मा जेरै एनसिसि बा स्पर्ट्सनि बा नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय नोंथांमोननि जि दङ लांफाजोबबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना जोबोर मोजां चान्सखौ मोनो स्पर्ट्सनि दङबा नोंथांमोना लांफानो हागोन स' बेनिफ्राय बेखिनियानो नोंथांमोना पिआरसि नांलाया पिआरसि दानिया नांलाया जुदि पिआरसि थायोब्ला मोजां बाट नांलाया आरो जोंनि स्टेटआथ' नांखाया थागिबिखा नालाय आसाम स्टेटनि बेखौ नांलाया जेनेरेलासो नांगौ जायो बाट नोंथांमोना जेबो प्रब्लेम लानाङा एबा नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा स' बिनिफ्राय नोंथांमोना एग्जामखौहाय उनावसो जागोन दा एग्जाम डेट होननाय लोगो लोगो नोंथांमोना आन्दायगासिनो दङ बे एग्जाम डेटआ नोंथांमोननि रानिं डेटसो आरो एग्जाम थाखाय 1:5 नोंथांमोनखौ लेंहरगोन जेब्ला रानिं एबा PST पास जायो अके स' नोंथांमोना रानिं दंजोबथारो रेस्ट दंथारो दा बेनो जाबाय नोंथांमोननि रानिंआ थाथारगोन गासैबो पस्टआवनो स' आं आसा खालामो गासैबो क्लियार जाबाय नोंथांमोना आरो 26 बेनिफ्राय 16 थाबायनांगोन बे जाबाय पस्टआ मोननैल' गार्डआव आरो लोगोसे फरेस्ट ग्रेड 1आवहाय थाबायनाय दङ बाखि पस्टआव थाबायनाय गैया खालि रानिं बेनिफ्राय एग्जाम दा बेनोमोन लोगोफोर आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि आपडेट दा बे साख्रिया थाबनो जागोन नोंथांमोना थाबैनो रानिं खालामनो मोनबाय आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ थाबैनो नोंथांमोना मोनगोन आरो साख्रि मोननो हासिगोन दा लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट शेयार आरो जायफ्रा गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालाम मानोना 100K फैगासिनो दङ नोंथांमोना गोबां जबनि आपडेट मोनबाय थानो हागोन